ओइ लोगोफोरहाय नै आङो इदि खुरनानै दोनथ'बाय थादों आरो आं भिडिअ लानो जाथ'नो मोना होननानै ओमफ्राय नै बिथि सासे नेगासिनो बैथिबो सासे नेगासिनो र' जाथ'नो मोना जागायाखै भिडिअ बानायाबाथाय मोनजाग्रोलाया सिता जाथ'नो मोना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आङो ओंख्रिसो संनो नागिरदों आङो मोनजाफेरि बुस्थु ओंख्रि संनो नागिरदों आरोना दिनै मालाबाबो मोनजाफेराखै आं बे बुस्थुखौ दिनैनो फार्स्ट टाइम जानाय जागोन ओमफ्राय आं फार्स्ट टाइम जानाय जागोनखायनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना नायनि सोरबाफोर बेखौ जाफेरबायबायदां होननानै एसे भिडिअ लालांनो नागिरदों आरो ओंख्रिया मा बुस्थु बेखौ आङो दा उनावहाय ओंख्रि संनाय समावहाय खोन्थागोन ओमफ्राय आंखौ एसे मोनल'ल' लान्थ'द' नुदों नामाथाय आङो सेन खुनानै दोनदों मोखाङावहाय एसे माबा लानो नागिरदों आंथ' गेजेर गेजेर बेसन हानि हालदै लगायनानै मोखाङाव फुनो नालाय ओमफ्राय मोखाङाव फुनबा एसे बेफोर गोदोनाफोरावबो फुनफानाय जायो बेनिखायनो मालाखौ फुनानै दोनथ'दों आरो दामानि मानोबा गेस उदैयाव एसे गेस जाबाय थादों गेस ओरि जाबाय थाबाथ' मोखांनि सेहेराया बोरैबा जोंखाङा फादुबदुब गुरग्लेब्ले जायो नङा आंनाबो बेबायदि जानानै दङ आरो बोरैबा गुरग्लेब्ले मोनदों ओमफ्राय बेखौ लाना होबोला आङो एसेबाबो मोखांखौ साफा मोनो नालाय ओमफ्राय एसे साफा खालामसै आरो ओमफ्रायथ' आङो बेखौ लानाया खैबारबा भिडिअ बानायखांबायमोन अब्लाबो एसे बानायबावनोसै बै खनसे लानायावबो मा लादों आब' एसे खोन्थाहरलाय होननानै बुंदोंमोन ओमफ्राय लिरनानैबोथ' रिप्लाय हरखाबाय आङो अब्लाबो दिनैबो एसे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरबावनो नागिरदों नै आङो सिगाङावनो हालदै एसे लायो न'नि हालदैयानो जायो आरो बिदि गुन्दै देनाय आरो बिदि गुन्दै देनाय गैयाबाबो बै माबा हालदै गथाया बेखौबो माबानानै लाजायो आरो बै खनसेयाव आङो हालदै गथाखौनो देनानै लादोंमोन ओमफ्राय एबाराव हालदै गुन्दैखौ लानोसै आरो हालदै गोथाङा मोजांसिन जायोदां बियो फोराननाय जाबायना फोराननानै देनाय जाबाय ओमफ्रायो नै बेसनखौबो एसे होगोन ओमफ्रायो हानि लगायजोबनानै आङो फुनगोन आरो फुननायखौबो नोंथांमोननि गेजेरावनो देखायलांसै आंनोथ' दा मबाइल हमना होग्राबो गैला नालाय बिदिनो खालामलांसै आरो बेसनाबो नै मोखांनि सायावसो होयो आरो बेफोरखौ आंना मोखाङाथ' फिसासो बारा नांखाया ओमफ्राय सामुसे माहाय होबाय आं बे गोदोनायावबो लागोन ओमफ्राय एसे लाथाब लानो सानदों बेनिखायनो नै हालदै एसे होबाय हालदैयाथ' सामुसे नङा जिखिजाया माहाय आरो ओमफ्राय बे बेसना सामुसे माहाय दासो उन्दुनानै सिखारदों आङो उन्दुना सिखारनानै मोखांबो सुखायाखै बेखौ लानो थाखायनो ओमफ्रायो गुरग्लेब्ले जानानै दं आरो ओमफ्राय हानिखौबो एसे होनोसै हानिखौथ' आङो सामुसे होयो नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनो हानाय नंलाहाय आङो बेयावनोबा थोलैलायनायसो जागोन दा आंना बुरिनि आखाइहाय थोर मावलायलायलांदो दां बुरि मानसिनि आखाइ मा बुंनो नै ओमफ्राय बेयाव नारेंबो होजायो सोरबाफोर नारें होनोबा एसे सेबनानै होनांगौ आरो मोखांनि जिनिरफोरखौ माबानो थाखाय साफा खालामनो थाखाय नाथायबा आङो नारेंखौ मालाबा होयो मालाबा होआ ओमफ्राय दिनै होलायलायला आरो नै लगायग्रोना लाबाय आङो माहाय एसे ओमफ्राय दाना दै माहाय होलायसै जाथाराहाय दसेनो माहाय बुङो दसेनो एसे बुङो थोद दख'नायावसो गोलैलायलांदों नै जोगोनार ओंख्रि बायदि नुथारो गोथावनो लगायनाया जाबायबो आंना ओमफ्राय दाथ' आं ससमाबो खुनांसिगोन खानायबो थेबखोनांसिगोन थेबखोनानै लानोसै आरो माथोखायल' आयुहाय खाफालानो अयथासार गुवार सोरबा आंखौ बुंहरो आरो मालाबा आब' खानायखौ ओरै हबखोजोबनानै भिडिअ बानायलाय होननानै बुंहरो ओमफ्राय आंहा खानायखौनो हबखोनो जि लाजिखायो नायलाय लोगोफोर खाफाला जि गुवार 5 बिगा 2.5 बिगासोमोनहाय ओमफ्राय दा खानाया एसे गनानै 5 बिगा जालायबाय जिबायदि गुवारखा
खाफाल सानस्लिफोरा माहाजोन हौवा मोनो होननानै मानसिफ्रा एदावसै अबेसे नंमारगौ आङो एसे माहाजोन हौवाखौनो मोनमारबाय मुतुआ एसे माहाजोन खोमा लोगोफोर ओमफ्रायो ससमाबोथ' फुनांसिगोन नुलायलायलांलासो खानाय गोरलै दङ नालाय बेयाव गबोनो हागौ बेनिखायनो आं ओरै एथेबनानै लाबावनोसै बेनखौ दाना लानायखौ जागायलांसै आरो माबा दखान मोनसे नांगौ माथो नोंथांमोना सोरबाफोर बिदि खालामनानै लायाबा मालाबा लानानै नायलाय आं मोजां मोनसै आरो मादिबा मोखांखौ गुरै जानाय बायदि मोनो आङो आयना नांगौमोन आंहा आखाइजोंनो लाजागोन लानायालाय आं बिदिनो सामसुं लानो गोसो होनानै सामसुं लादों आरो गथ'फोरखौ खारखुमखौ बिसिना मानि गोलैजोब्बाय सोर गथ' खिलानाय होननानै बुंजाबाथाय सेस नै गोमो आयौ लोगोफोर आंना एसे गोरोन्थि जाबाय लानाया आङो मोखांखौ एसे हुगारग्रोनांगौमोन दैखौनो लाबोखाथारदोंमोन नै ओमफ्रायो रुमालबो लाबोखादोंमोन रुमालखौ बेयाव सोमनानै मोखांखौ एसे हुगारग्रोगोन होननानै सानदोंमोन आरो रायज्लायनानै बावगारबाय नोंथांमोना सोरबाफोर लायोबा मालाबाफोर लायोबाला बिदि बेखौ लानायनि सिगाङाव दैफोरजों मोखांखौ एसे सुनानै लाग्रोबानो जाबाय आंना गोरोन्थि जालांबाय आरो रायज्लायनायावनो अब्लाबो आं खोन्थाना होबायना ओमफ्राय आङो मबाइलाव जि नुवा मोनखादों आं आयना लायनि र'दे लोगोफोर थाथ' मोनफैफिनबाय मासाव खननैबाबो लाथारनांगौ आरोना बेखौ नाथायबा आं लानायानो जायाबा आदुलि न'आवनो थाखानाय बुस्थुफोरखौनो लानो बायो पार्लारावलाय माहाथो थांबाय थानो सोलाबनोखाय न' लोगोफोर आंथ' पार्लारावनो थांनायानो जास्राया आंथ' थ्रेडिंबो खालामखाया नालाय पार्लाराव थांनायानो जाथारा आरो मात्र बे हेयार स्ट्रेट खालामबाल'सो थांनाय जायोमोन दाथ' हेयार स्ट्रेट खालामनायाबो बारा गोबाव जायाखै नालाय खालामनांगौआनो गैया बेनिखायनो थांनाय जायाखै आरो जारौ मासि मोजां मोनदों नानिखौ अनजि नानिखौ इउटुबार जाबा हारसिंनो मबाइलफोरजोंनो फकिबाय थानो गोनां जायो नङा लोगोफोर उपाय गैया आंथ' बिदि होननानै साननानै लायो आरो भिडिअ बानायबाथाय इउटुबाव आंनि लोगोफोर दंसोयोहाय माने माबा आरो मबाइल सिङावनो हाबना दङदां बायदि मोनो आरो आङो लोगोफोरखौ ओमफ्राय मबाइल सिंनिफ्राय आंखौ नाहरबाय थायो दा बिदि बायदि मोनलायलायो आरो आंना साननायफोरानो जि जात सानखायो नालाय ओमफ्राय दा आङो बेखौ बिदि ओरै एसे हुनानै लागोन बांद्राय गोसा नङा बिदिनो ओरैनो एसे ओरै हुनानै लानांगौ आरो माहाय रानहोजासिम लाबावबालाय लाबावजागौमोन जाबायहाय टाइम गैयाना इसेबां लाबाय थानो गुफुर जाबाय ना स्लिम गुफुर जाबाय जोंखावलायनाय इसोरनि अननायाव मोखां सिथाय मिथिबासो इसोरनि अननायाव साफा जाबायहाय मोखाङा मा इसोरनि अननायाव साफा जायाखै होनबा दालाय साफा जाबाय दा इसोर दिनैनि ओंख्रिया नै लोगोफोर जोंहानिया बुट दालि ओमफ्राय नै बियो मैखुन मैया लाबोनाय बिदि मैखुनखौ मोनजाफेराखैहाय आङो एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय बे आलुखौ बे मैखुनावनो होनानै एवनो नागिरदों आरो हानानै एसे सोमनानै दोनदों
ओंखामाबो मोनखांबाय ओमफ्राय बेयावहाय होदोहाय सिया होदो दांनो हायाहाय गुदुं गुदुं आखाइया गोबाथार आंना ओरैनोबा थिफ्लाबायसोयो नै लेस्रा फ्राय एवगासिनो सोरबा आंखौ मालाबा ओरैबायदि सोंहरो आरो आब' मा ओंख्रि जाखो बिदि होननानै सोंहरो आरो मालानि ओंख्रिखौ खोन्थाजेनगोन जायो आङो ओमफ्राय नै दिनैनि ओंख्रिखौनो खोन्थाबाय आङो लेस्रा फ्राय मैखुन दालि दिनै मिरामिस ओइ मैखुनाबो माबायदि नायलाय गिलु बालुसो नुलायलायलाङोहाय आंना इमसुथां माथां ओइ मा जाद बुंना लायोना अनजिया मानलाय जालाबायनोसै जाग्रा मैगं नालाय बिबारा खाथ्राखा नै फुलि ओंखारलायदोंमोन नै बियो जाबावगौमोन बारसे मैखुनाबो राखाबथाराखै माथो मा होननानै मैखुनखौ नै जोङो बेबायदि सायनानै लाबाय आंथ' बेबायदि मैखुनखौ मालाबाबो मोनजाफेराखैहाय दिनैसो फार्स्ट टाइम मोनजागोन जाना नायनोसै आरोना मा रोखोमनि मैखुन बारा थाव होजायाहाय गेस जालाबायो बाराद्राय थाव जाबाथाय बारासो जाबाय नामाथाय ओइ मुथु बा नों दाबो मोखां सुला आरो मा खालामदो हा बेयाव फै अखा हादोहाय दिनै बोथोरा अखा बोथोर दैया ओंखारगाबाय नै दै गैला ओमफ्राय दाना इयाव आलुखौ होलायनोसै आरो नायबाय नामा नों हो नै बिथिंजाय जाहारुपुलआ बरखन सिरियाल नायगासिनो आंबो बिदिनो खाम संहोलां माहोलां नायखायो ओमफ्राय जोंहानि न'खौ नायलाय लोगोफोर नै बै खनसे बांग्रि गिदिर फैनायाव बेयो बाहायल'सो गावनाय दंमोन ओमफ्राय होलांबाय आरो बांसिन नै बेनिफ्रायनो स्रा ख्रा होनलांखादो नै डेन्जार गिलु बालु एथिबो दंबावोसोदां दङथ' नै नायलाय अबस्था खाराब बिदिसो जाना दङ बियो नै बानलुआ दै नायसनथाराखै अबस्था खाराब नै लोगोफोर बानलुआ बिदिसो जाना दं आं मालाबाबो नायसनाखैमोन माथो उपाय खालामबावनो बेखौलाय गारहरनांसिगोन नै रुपालि रुपुलु फानलु नाय होमबा फानलु बिदि जाजोब्बाय आरो ना जि खामानि फानलु इयाव थेमायाव दोनबाय थाबायना पात्ता गैयाखै जायाखैना नाना जानो मोजां रानाखैमोनदां माथो खालामनो बेनो बेनि खाफालमोन होननानै बुंना लानोसै बेनो बेनि खाफालनि लिरनाय बेचारा जों जाजानो गोनांथि गैयामोन बियो बिदिनो जानानै गारजानो गोनांमोन बेनिखायनो जाबाय होननानै साननानै लाबाय आरो माथो फख्रियावसो गारहैनांसै बरखन सिरियाल नायै मैगङासो रानथाबलायबाय नामाथाय आंना माबा सानफ्रोमबो नायदावना लानानै नायबाय थाग्रासो जालांबाय ओमफ्राय नै
बे दालि बुट दालिखौ दा एवलायनोसै नङा संलायनोसै आरो नै रानमारनोसैमोनहाय दालिफोराव नै बानलुखौ आं थाइसेल'सो होखायो बारा बानलु जानो हायाहाय बेनिखायनो थाइसे थाइनै बेयावबो थाइनैल'सो होथारदों आं थाइथाम ओमफ्राय बेयाव थाइसे आरो बेनोथ' दाजाबनानै बेसे बुरजा जाहैगोन न' बेयाव थाइथाम बेयाव थाइसे थाइब्रै बा थाइब्रै जानाय जागोन आरो गोथाव गोथाव संनो नागिरदों अनजिया जिरा मस्ला होबाय जा मोनबाय एवबाय दाना बेबायदि खाथियाव नि बुदालि वाव हटेलाव संनाय बायदि संखायोलै खाथ्राखा टांटांथिं टांटांथिं संखायो खानाहाय सागोन ओरै ओरै बुबानो जायो न' थाबायबायनो हागोन ना कुकारफोराबोथ' खस्थ' मोनगोन माबार ओंखाम उखैबाय सोङा हसिया आखायदा लोगोफोरहाय नै आङो इदि खुरनानै दोनथ'बाय थादों आरो आं भिडिअ लानो जाथ'नो मोना होननानै ओमफ्राय नै बिदि सासे नेगासिनो बैथिबो सासे नेगासिनो र' जाथ'नो मोना जागायाखै सिता जाथ'नो मोना नै बियो दालि ओंख्रि दहायनो खिथाखादोंमोन ओमफ्राय नै बियो खंखाय खंखाय खैसिब थाइजौनि आसार लेस्रा मैखुन खाम जानोसै दाना गोथाव गोथाव दे हानहरदो दे गावबा गाव फागा हानहरदो हानहरदो गावबा गाव फागा Udah, mungkin apa ya salah minum kau. Bakta belas suka juga. Apa ya? Itu mau pengen